खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबिसिनथारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदानै मोनसे भिडिअ लाबोबावबाय आरो दिनैनि बे भिडिअआ जागोन प्रमिला रानी बिथांखौ लानानै। मानोथो दिनै बे प्रमिला रानी आबैया गाव थैनोसै समावबो दिनै बिथाङा फाबाव आरो फाब बुथुमनानै लाबावनायखौ जों नुनो मोन्दों। आबै दिनै नोंथांखौ आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों। मानोथो नोंथाङा जानांगौ दिनै आंनि बिमाजों समान, नाथाय दिनै नोंथाङा सासे बिमा जानानै बर' हारिनि सासे बिमा जानानै बर' हारिनि मेगन मोदैखौ फुगारनो नालागै नोङो आरोबाव मेगन मोदैखौ जाबसिनबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आङो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि जानानै नोंथांखौ बेखौ बुंनो सानदों। नोंथाङा जिहेतु सासे बर' बिमा जानानै नोंथाङा दिनै माब्रै बुंनो हाखो जे आं बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टखौ जेरैखि जाया आङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोगोन होननानै। जोंनि नाजानाया मालाबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास नङामोन। जोंनि नाजानाया जोङो नाजादोंमोन बड'लेण्डनि थाखाय आरो दिनै बड'लेण्ड जायाखै बे बाथ्राया थार, नाथाय बड'लेण्ड जोंनो समान जोङो जिबायदि मोन्थाय बिटिआरनि गेजेरजों मोननो थांगासिनो दं, दिनै जोङो बेयाव जोङो थानो लुबैयो। जोङो लुबैया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव। बिनिखायनो दिनै नोंथांखौ आं बेखौ बुंनो सानदों, नोंथाङा दिनै जिफोर बाथ्राखौ बुंनो थांदों बे बाथ्राया जोंनि थाखाय मालाबाबो गनायथि जानाय नङा। जोङो जेब्ला दुखुआव दंमोन, सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जेब्ला गाबनांदोंमोन, सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जेब्ला गुबुनजों नाख्रेबजादोंमोन, सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जेब्ला जों दुखुजों गाब्बाय बायदोंमोन, जेब्ला जोङो राहा गोथे जादोंमोन, जेब्ला जोङो पुलिस मिलिटारिफोरजों अन्याय खालामजादोंमोन, बै समाव नोंथाङा बबाव दंमोन? सासे बिमा हारि जानानै, सासे बिमा जानानै बिमानि मेगन मोदैखौ फुगारनो नालागै नोंथाङा बै समाव अबाव दंमोन? नाथाय नोंथाङा बै समाव सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफोरखौ खबर लाफैयाखै। बै समाव नोंथाङा टाइम गैया, मात्र नोंथाङा टाइम दंमोन खालि पलिटिकेल गेलेनो, पलिटिक्स। नंगौ, आरो नोंथांनि बे पलिटिक्स गेलेनाया दिनै बांद्रायाव आरो बांद्राय जालांगासिनो दङ। दिनै नोंथाङा बे बुरैलांबाय, नाथाय नोंथाङा दिनैसिमबो पलिटिक्स गेलेनायखौ नागाराखै। बिनिखायनो आबै प्रमिला रानी नोंथांखौ आङो दिनै बुंगोन, नोंथाङा नैबे थैनोसै समाव आरो नोंथाङा आरो फाब दा बुथुमनानै ला। नोंथाङा 17 बोसोर दिनै BPF दोलोआव थानानै जिबायदि नोंथाङा राज खालामबोबाय, बे राज खालामनायाव नोंथाङा बिश्वनाथ आरो सनितपुरनि जानानै फंसेबो बाथ्रा बुंबोआखै। नाथाय दिनै नोंथाङा बबेनिफ्राय फैनानै, बबे गुदुंनिफ्राय ओंखारबोनानै दिनै बिश्वनाथ आरो सनितपुरखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जेरैखि जाया आं सोथारगोन होननानै नोंथाङा बुंनो हाखो? दिनै जोङो जोबोद दुखु मोनदों। नोंथाङा सासे मन्त्रि, बिनिखाय दिनै जोङो नोंथांनियाव जोंहा फोथायनाय दंमोन। जोङो सनितपुर आरो बिश्वनाथजों लोगोसे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव थानाय बर'फ्रा दिनै नोंथांमोनखौ फोथायोमोन, नाथाय नोंथांमोना बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ लानानै राजनिति गेलेबाय थानायखौ दिनैसिमबो गाराखै। बिनिखायनो नोंथांमोनहा जेबो मोन्थाय गैया बिश्वनाथ आरो सनितपुरखौ लानानै। नोंथाङा जेबो मोन्थाय गैया बिनि सायाव राव आरो बाथ्रा बुंनो, आरो जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरखौ लानानै नोंथाङा मालाबाबो पलिटिक्स दा गेले। नङाबा नोंथाङा बे थैनोसै समाव बे सनितपुर आरो बिश्वनाथनि अनगायैबो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव थानाय गासैबो बर' सुबुंफोरनि फाबखौ नोङो रुजुननानै लागोन। आरो नों आबै बे थैनोसै समाव खमसे खम नोङो मोजां मोनसे खामानिखौ मावनानै गालां। जाय खामानिखौ दिनै नोंथाङा 17 इयार्सआव मावबोआसै, 17 बोसोराव नोंथाङा मावबोआखै, दिनैनि बे थैनोसै मुगायाव खमसे खमथ' नोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनानै होलां। जाय खामानिखौ मावोब्ला जों अराय सम नोंथांखौ जोङो गोसोखांगोन आरो जोङो सानफ्लांबाय थागोन। नङाब्ला दिनै नोंथांखौ जों गोसोखांगोन, नाथाय सासे दायनि बायदिसो जों नोंथांखौ गोसोखांगोन। जोङो मालाबाबो नोंखौ मोजां मानसि होननानै साननाय नङा, आरो नोंथाङा गोसोखांजाब्लाबो जारिमिनाव लिरनाय थाब्लाबो सासे दायनि मोदाय बायदिसो, सासे सैताननि महर बायदिसो जों नोंथांखौ गोसोखांगोन। बिनिखायनो दिनै आङो नोंथांखौ सानो, नोंथाङा जिहेतु सासे बर' बिमा जानानै बर' बिमानि गाबनायखौ नोंथाङा बुजिगौ। बेखायनो आङो दिनै नोंथांनियाव रिक्वेस्ट खालामदों, बिश्वनाथ आरो सनितपुरखौ लानानै नोंथाङा मालाबाबो पलिटिक्स दा गेले। आं दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।